नंगौ बे समाव आं दिनै दंफैयो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामाव बेलस्रि हालामनि 5 नं खोदोमगुरि गामियाव बे गामियाव बेलस्रि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 25थि बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे दौरि लाइमोन आरो माइनावफोरनि मोनसे मावबादा हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों बे बियाबनि हांख्रायनाय लेखा गाहाय आलासि महरै सासे दंफैयो। बे आलासिया मा फोरमायो जोङो फारियै बिथांनि खुगानिफ्रायनो फारियै मिथिना लानि। खुलुमबाय बे राइजिं निउस पर्टेलनि गासै सोद्रोमामोनखौ खुलुमग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे बेलस्रि बियाबनि 25थि बे बोसोरारि जथुमाजों लोगोसे दौरिफोरनि ब्रैथि बोसोरारि बे जथुमायाव जों दौरिफोरजों सावरायनानै दौरिफोरखौ जे धोरोमनि फारसे आब्रुथि गोनां खालामनायजों लोगोसे दौरिफोरखौ जों गासै धोरोमारि बिथिङाव सिजौआरि गियान आरो जोंनि सान्थौफोरखौ गासैखौ रोंगौथि खालामनानै फैबाय थानाय समफ्राव जों धोरोमखौ जे मिरु गौथुमजों गोरोबफानानै दुलाराय बाथौ गौथुमजों जों थाफानानै अराय सम जे बिश्व दरबाराव धोरोमखौ बयजोंबो गनायजानाय खालामनो थाखाय जों दौरिफोरा गाव गावनो आब्रुथि गोनां जाय गियान लानांगौ बे गियानफोरखौ जों सावरायलायनानै फैबाय थानाय समफोराव जोङो खौसेयै दावगालांनो थाखाय जा लाहार फाहार खालामदों बेखौ दिनै बिनि गेजेरजों सावरायनो लागोन। आरो लोगोसे जोङो गासै जोंनि मानसि समाजखौ जे बाथौनि गासै सान्थौफोरखौ बुजायनानै जों साफ्रोमबो मानसिया जे जों आब्रुथिजों जों संसार जालांनांगौ। आब्रुथि संसार जायोब्ला जोङो बे बुहुमाव थांना थानो थाखाय जों जेबो खैफोद खैदां जाया, जोङो दावगालांनो हायो, जों जेरावबो जेरैबो देरहासार जानो हायो। बे आखुखौ दिन्थिनो थाखाय जों दौरिफोरा सावरायलायनानै जों गावनो आब्रुथि जानानै सुबुं समाजजों जों आब्रुथि फोरोंनो जोङो लाहार फाहार खालामदों। जों दौरि आफादनिफ्राय नैबे मोनसेखौ जोङो लाइमोनफोरखौ खावलायगोन जिहेथु जे हारिनि जे जोंनि बर' समाज बा मानसि समाजनि जे मावनो गोनां हाबाया लाइमोनफोरनि सायावनो बांसिन थायो। बेखाय लाइमोन समनिफ्रायनो जेला जों सोलोंनानै जे जोंनि धोरोमनि जा आसार खान्थि गासैखौ सोलोंनानै जोङो माहारिखौ आब्रुथि दानो थाखाय जोङो लाइमोनफोरा मावनो गोनां गोबां खामानि दङ आरो गोबां सोलोंनो गोनां दङ। सोलोंथाइजों लोगोसे जोङो बे धोरोमनि आसार खान्थिफोरखौबो सोलोंनानै जों समाजखौ दानायाव लाइमोनफोरनि गोबां मावनो गोनां हाबा दङ। बिनिखाय जों दौरि हानजानिफ्राय जों खावलायगोन लाइमोनफोरा गासैबो धोरोम बिथिङाव बाहागो लानानै बिश्व दरबाराव धोरोमखौ जौगाहोनायजों लोगोसे मानसि समाजखौ आब्रुथि खालामनो थाखाय जों लाइमोनफोरखौ बयखौबो खावलायगोन। जोङो दिनैनि बे दौरि बादानि गेजेरजों दिनै जों फोरमायनो सानगोन जे बे जोंनो जा दोरोङारि दामजुफोरजों लोगोसे जोंनि माहारिनि जायखिजाया जा होबाय बेखौ जोङो दौरि हानजानिफ्राय बेखौ ओरैबायदि गोजोननायखौ खावलायगोन जों फोरमायगोन बे जों बुंस' हायो जाय बे दोरोङारिया जोंनि लासै लासै गोमालांनो हमदोंमोन बेखौ दिनै भारत सरकारा जोंनो गनायथि होनानै जोंखौ मोनसे संरैखा खालामबाय। बेजों लोगोसे जों अराय सम जौगासार लामायाव दावगालांनो हागोन। बेजों लोगोसे जों रोजा रोजा साबायखर रोजा रोजा जोङो गोजोननायखौ बावहरगोन। दिनैनि नैबे समाव आं बे बेलस्रि बियाबाव बाहागो लाफैनानै ओरैबायदि मोनदों जा मोनसे आब्रुथिजों जाबायदि खुंनो लादों गावखौनो ओरैबायदि मोनदों आं बेसेबा गोजौ थाखोआव दावबोनाय बायदि मोनदों। आरो दिनै जिथु आब्रुथि नुदों बे आब्रुथि बायदिब्ला जोंनि फैबाय थानाय समफोराव जोंनि नेक्स्ट जेनेरेसना बयबो लोब लोब बाहागो लानानै जोंनि हारि दानायाव मदद मोनगोन बेखौ आसा खालामदों।